खुलुमबाय गासै आइ आफादे बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आरोबाव मोनसे भिडिअ एबा सावगारिखौ होबावनो थाखाय आखायाव लादों जेरै आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारि जेरै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय आरो बे रुंसारि जानायनि उनावहाय माखासे सुबुंफ्रा बिनियाव बिसोराव आरो बिनाव आर'ज खालामनो थिननायाव जानो हागौ गाव गावनि मोजां फिथाइ थायनाय एबा गावनि हामजानायफोरखौ लानानै दाब दाब जायगाफ्राव सोरबा सोरबा टेस्टिमनि होनायफोरखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि अनजाग्रा जाय बानायसे पाउलुस नार्जारि बिथाङाबो सानसे बे गावनि 12 बोसोर गावनि मोदोम गंसे जाय मोदोमनि प्रब्लेम एबा स्किननि बिगुरनि प्रब्लेम एबा बियो दादु एबा खरुजों एबा लेप्रसि बेमारजों सैनांदोंमोन बिथाङाबो दिनै आलफनसानियाव बिस'नानै आरो आलफनसानि मुङै दिनै बियो जाय बियो गाबै गाबै आर'ज खालामनायाव आरो बियो आलफनसानि मुङै हरनाय बे रजारिखौ आरो आलफनसानि मुङै मांखरसालियाव थांनानै बिनि होनाय बे हाखौ जेब्ला बियो फुनो आरो बे गावनि बिनि मोदोमा स्लिम जादोंमोन आरो दिनै बिथाङा गावनो फोथायनानै अब्ला बे गावनि गामि खाथियाव जाय सासे आइजोनि बे गोबाव सम बेरामाव गोग्लैनाय दिनै बे सुबुङा अखाफोर दानफ्रामबो 13 थारिखआव बिथांजो बे जायगायावनो फैयो ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव बिथाङा नुजाफैबाय थायो आरो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव नुजाफैनायजों लोगोसे जेरै बिथांजोआ बे आलफनसानि बे जाय जायगायाव खाम्फा फसंनाय जाय आर्चबिशप जन मलासेरिनि आखाइजों बोर होनाय बे खाम्फा खाथियाव आलफनसानि मुङै मोनसे बिबार बियो फुलिखौ दोनफैदोंमोन आरो बिनियाव बिस'नानै बेनाव आर'ज खालामनानै जेब्ला बियो बेखौ लानानै थाङो आरो गावनि बारि बागानाव गुबुन गुबुन बिबारफोरजों लोगोसे आरो बे बिबारफोरखौ गायनायाव बे आलफनसानि मुङै गायनायाव आरो गुबुन बिबारफोरजों गायनायाव नाथाय बे रानज्रिंनाय बोथोराव अखा गैयैयाव बालाबारिखाय गासैबो गायनाय बिफांफ्रा गासैबो गायनाय बिबारनि फुलिफ्रा थैजोब्बाय नाथाय फांसेल बिफाङा जेरै बे जिरनानै थाबाय बे आलफनसानि मुङै गायनाय बे बिबार समायना बिबार बारबाय आरो बे बिबार बारनाय बिफांखौ बे सोमोनांबाय आरो जाय बे बिबारा जेरै बे बिबारनि बिलाइखौ बियो फोथायनानै गावनि बे जाय दुखुआव गोलैनाय बेमारा बे बेमारखौ बियो दै आसिसजों आरो बे बिलाइखौ दै सिग्लानै लोंनायाव दिनै बिनि गोदनानि बेरामा हामनायाव फैबाय आरो दिनै बेखौनो जाय अनजाग्रा एन पाउलुस ब्लक जायनि बिगोमा पाउलुस नार्जारिया दिनै बियो बिथांनिसिम थांनानै बेखौ भिजिट खालामहैदों आरो बिथांजों मोगा मोगि जानानै बे माखासे सोंनाय आरो फिननायखौ बिथांनिफ्राय लाबोनाय जादों नाथाय आं दिनै आं गावनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिखौ हाइलाइट खालामनो थाखाय बे बाथ्राजों आं नोंथांमोननिसिम बेखौ लाबोआखै बबेखानि सैथो आरो नंगौखौ जों दोनखोमानो नाङा सैथोखौ जोङो आरो नंगौखौ दोनखोमायोब्ला बे इसोरनि जेराव जोङो गेदेरथार दाय जागोन बेनिखायनो जेरै फोरबो जिसुखौनो सोरबा आंनि मानसिफोरनि सिङाव साखि होयोब्ला अब्ला आंबो बेखौ सोरगोआव आफानियाव साखि होगोन बेनिखायनो दिनै बे माखासे साखि होनाय बिथांमोननि टेस्टिमनिखौ बिथां एन पाउलुस ब्लकनिफ्राय आं बिथांखौ बे जायगायाव होनाय जाबाय फै नोंथांमोना बेखौ फारिफैनो आंनि गोजोन्थों स' लोगोफोर दिनैनि बे जारिमिनानो जाहैबाय नैबे आरो आदा आरो बाजैया दिनै जिरायनानै दङ बिसोरो दिनै मा फोरमायनो नागिरदों जेरैहाय आं मिथिनो मोन्दों जे रुंसारि जानानै थांनाय आगै आलफनसा दिनै बिनियाव बिसोरो बिस'नानै मा मोनखो आरो बिस'ना होनो बुङोब्ला बिसोरो आंनि थाखाय जिसुनियाव बिनानै हो होननानै बिसोरो आइ मारियामनो बिनानै हो होननानै बुंनायावनो दिनै बिसोरो मा इसोरनिफ्राय मा मोनसे मोनखो बेखौ नोंथांमोना दान्दिसे उनाव बिसोरनि खुगानिफ्रायनो मोननो हासिगोन सोखा जानायखौ लुबैदोंमोन सोखा जानायखौ मोननो हायाखै बोसोरनै जाबाय आं डाक्टारनाव थांनाया अब्लाबो आं सोखा बे जेरावनो खोनायो डाक्टारनि मुलि जायो डाक्टारनिजोंबो हामा गावालि मुलि जायो गावालि मुलिजोंबो हामा आं गोबां सोखा जानायखौ नागिरबाबो मोननो हायाखैमोन आं दिनै 13 थारिख फालिबाय थानायावसो आङो सोखा जानायखौ मोननो हाबाय दिनै आं जाय बिदिनो आलफनसा आगै आलफनसानि मुं लानानै बिनि गसनाव बिना लाबोनाय बासि मोनसे फुल फिसायाव बिना लाबोनानै आं बेखौ गायफैनायाव
जेरै बे फुलानोमोन नामा नैबे फुलानोमोन नामा बेना रानजोब्बाय ओमफ्राय रानजोबनानै बेल' थादों गोरान गासिबो जोंना बाला गोजा नालाय रानजोबनानै बे फुलाल' थादों ओमफ्राय हौवाया होनबाय जोंना जोथोन लानांगोन बे फुला थांनै साद'दां होननानै बिदिनो नै थेमा फिसायाव गायनानै जोथोन खालामना दोनबाय दा जों मिथिस' हाया मा समाव बारखो दिनै मास मोननैया जाबाय बे बिबार बारनाया आसुरित मोनदों बिनि खाथियावनो बेबायदि फुलानो दङ बिसोरो बाराखै जोङो न'खरना सानदों आरो मा आसुरित खोथा जाखो एफा फिसा फुलानो मानो बारखो होनबाथ' इसोरा माबा मोनसे सै होदों बे आगै आलफनसानाव बिना लाबोनायखाय बेबायदि जोंनो मोनसे प्रमान होदों होननानै जोङो जोथोन खालामदों बोरमा जागानो गिनानै बिथिं दोनलाय मालाबा न' सिङाव दोनो मालाबा बाहेराव दोनो जोङो जोथोन लाबाय दायो होमबाबो बारबाय ओमफ्राय बेखौ हायावसो गायदोंमोन ने हायावसो गायदोंमोन दा ओमफ्राय बेखौ बे पटआव गायनाय जाबायना बाल्थिङाव हायाव गायदोंमोन नालाय थांनो इस्सा दङ होननानै दा नोंदाया होनबाय बेखौ मोनसे थेमाव गायनोसै गायनानै जोथोन खालामना दोननोसै होनबाय आंथ' होनायानो जाया दै गावसो जोथोन लायो दा बिदिनो मानसिफ्राबो बेलेगफ्राबो लाबोदों होनबाबो बिसिना बाराखै आसुरित सानदों बिसोरबो 13 थांग्राफ्रा नोंना बारबाय माबोरै होननानै 13 माने 13 थारिख नोंसोरो प्रत्येक मासनि 13 थारिखआव थांनानै बेयाव आरज खालामनो थाङो आरोना जोङो 13 थांबाबो जोङो आलफनसानि नामै जोङो बिबारबो होयो आरो जों आलफनसानावबो बियो आइ मारियानावबो बियो आरो दिनै आं बेसे गेदेर आङो बोसोरनै जाबाय आं सोखा जानायखौ मोननो हायाखै दुखुजोंनो मालाबा बेबायदिनो आंनि खाफालाव मा दङ इसोरासो मिथिसिगोन होननानै आङो मा होनो जाला होननानै आं डाक्टारनि मुलिफोरखौबो आं जानो गिबाय पावार गोसा मुलिफोरखौ जाबाय थानो हाया होनना बुंनायखाय आं जायाखिसै बेबायदिनो आं बेखौ लाबोनानै आंना बियादैया सानसेखालि होनबाय बिनिफ्राय लां आलफनसानिफ्राय बिनानै लां मादै गायहै आंहाबो बेजोंनो हामदों नोङो न'नि आन्था बाहायो होनबाय दिनै आं बे थिननायाव आंबो लाना फैबाय गायफैबाय ओमफ्राय बेखौनो आङो खननै आं लोंदों फिसा दै बेखौ बे बिलाइखौ ना लोंदों बे बिलाइखौ ओमफ्राय बिथिंनिखौ थाथोंसै बे माखासेया होननानै खननै आं बेखौ सिफ्लेना लोंदों ओमफ्राय सानसेखालि आंहा एखे बारा जि साबाय गारामाया जि बुथे सानथाम गाज्रि साबाय ओमफ्राय हाब आं दिनै थैयाबा आं थैला दिनै आं मा जाखो इसोरनि इसा होननानै आङो बे बिबार बे फुल बिलाइखौनो सिफ्लेना लोंनोसै आं होननानै प्रार्थना खालामनानै खुरैयाव सिफ्लेखाबाय देग्लिखानानै जगार लाखाजोब्बाय ओमफ्राय आङो जगार लाखाजोबनानै आङो दाना गथायनोसै प्रार्थना खालामसै आलफनसा फिसा नोङो बे नोंनिफ्राय लाबोनाय बे फुलावनो नोङो गोबां मानसिफोरा प्रमान मोनदों दिनै नोंबो आंखौ पापसिबाबो नोङो अननानै गोजौ बेबायदिनो अनसुला प्रभु जिसुजों लोगोसे थानानै गोथार जिउजों लोगोसे थानानै अनसुलि आइ मारियाजों लोगोसे थानानै गासैबो गोथार आरफफोरजों लोगोसे थानानै आं पापसिनो नोङो बिसनानै होदो फिसा नोङो बिसना होदो बे नोंनि मुङाव फुल लाबोनायाव बेजोंनो आंनि गारामाया हामथोंसै होननानै बुंबाय ओमफ्राय बेयाव लोंनानै प्रार्थना खालामखानानै आं लोंबाय लोंखांनानै उन्दुना थाबा आंनि गारामा सानाया बबाव थांखो आं गावखौनो गाव फात्ता मोनाखिसै बिनि सिगांथ' नों गोबां मुलिफोर गोबां डाक्टारफोरनाव बिजिफोर सुजाबाय हामाखैमोन ने हामाखैमोन खनसेयावनो 10 खान गाहाम लाखायो बिजिया होमबाबो जेबो जाया दसेल' द्रप जायो आरो जाफिनो बेयाव नों दाबो होनबाय आं बेसे नायबावनो दाना जोंना दा नोङो बे बिलाइखौ बे फुलखौ सोरनियाव गथायनानै जानायमोन
आगै आलफनसा होनदों नामा आलफनसानाव औ आलफनसानियाव माने खावलायबाय आरो ना खावलायबाय औ बिना हो होननानै खावलायबाय आङो आलफनसानाव ओमफ्राय बेखौ लोंनानै ओमफ्राय दाना आं मोजां मोनबाय नालाय आं मानसिफोरनो खिन्थाबाय जों थेराव थांग्रानोबो नोंदानोबो आं खिन्थाबाय बिदिनो बे नै आङो बेखौ लोंनानै मोजां मोनबाय होननानै बुंबाय ओमफ्राय बिदि होननानै जोंनाव सानसेखालि सासे मानसि फैदों मोनबाय हाब बिदिबा नोंसोर जोथोन ला बे बिबारखौ बिदि सिङाव दोन बोरमा जागोन सोरबा गथ'फ्रा नस्थ' खालामलांगोन होननानै जों साननैसो सोबायबो बिदि सिङाव ओमफ्राय बार मोनाबा बोरैबा जागोनदां होननानै आरो जोङो बिदिनो बाहेराव बर'ना दोनफिनलायबाय दिनै आं बेसे सोखाजानायखौ नागिरबाबो मोनाखैबाबो दिनै आं आलफनसानाव बेखौ बिनानै आंहा जिउआवबो आं रेजें मोनदों गोसोआबो आंहा स्रां आङो हौवाजोंबो गोसोआ स्रां रायलायबाय ओमफ्राय आरो आं गिर्जानि मेथाइफोर खनबाबो आं खननोनो हालामोन बेहा होननोसै नोङो खननो हायाबा हाया नोङो थाबाय था बेखौबो इसोरा मिथियो होमबाबो आंहा दुखु मोनो मालायफ्रा खनो आंहा फुथियाबो गारामाया खनबाबो जाया होननानै आङो बुङो बिराद गोसो गाबो आं आलफनसानावनो आं बिबाय थानोसै आलफनसाया आंनो बिफा इसोरनाव आइ मारियानाव बिना होथों आं पापिनि थाखाय होननानै आङो सानबाय आरो बेबायदिनो आङो एसां आं थेर' फालिबाय थादों आं होमबाबो आं मालायफोरजों बुंजाबाबो आङो गोसोआ आंहा आच्छा बे 13 थारिख होनदों दे 13 थारिखखौ नों खै बोसोरसो थांखो आङो 7 बोसोर जाबाय 7 बोसोर जाबाय 13 थारिख थांनाया ना उनावल' आं थादों 7 बोसोर फुरा जाबाय दायो मा होनो अब्लाबो जोङो बिदि बेलेगफोर थाङाबाबो थांगोन होननानै आङो थाङो ओमफ्राय बेबायदिनो आं एफा सोखाजानायखौ मोनदों आं सोखाजानायखौ मोना आंबो मोनदों आंनि फिसाफ्राबो गिदिर खैफोदाव आंहा गोलैनो नागिरदोंमोन आंनि फिसा आन्नाया बेबायदिनो बुंहरबाय मामा आङो बेबायदि उदै सादों आं बाग्राय जाग्राय गोबानानै हायाव बाग्राय जाग्राय उन्दुगासिनो दङ आंनि थाखाय इसोरनाव बिना होदो मामा होनना बुंहरबाय ओइदिनखालिबो 13 थारिखमोन 13 थारिख 1 समाव बे फिसाया फन हरबाय बिना हो होननायखाय आङो मम सावनानै मम लगायनानै फिसानि थाखाय आङो रजालि सानबाय आइ मारियानाव बिबाय जिसुनाव बिबाय आङो बिनाय समाव आंहा रेजें मोनखाबाय रेजें मोनबाथाय हामखागोन इसोरा अनखागोन होननानै आङो फोथायो आं जेब्लायबो आइ मारियाखौ आं फोथायखायो जेब्लायबो आइ मारिया आंखौ अनखागोन आरो बे फिसाया हामखागोन होननानै ओमफ्राय आङो 13 थारिखआव थांबाय थांनानै दाना आं बुंबाय 13 थारिख माबा जोबखांनायनि उनाव बुंबाय आङो बे 13 थारिखखौ बबेयाव थाङो नोंसोरो 13 थारिखखौ बबे जायगायाव थाङो अदालगुरियाव अदालगुरि सोदोमपुरियाव ना आच्छा माबा बेयाव ब्रादार दैमालुनियाव ना दे ओमफ्राय थांनानै ओमफ्राय दाना 13 थारिख बायखांनायनि उनाव फन हरबा बुंबाय हासपातालाव लांबायनो अपारेसन जासिगोन होनना बुंबाय होमबा एसे गोसोआ मोजां मोनबाय होमबाथ' आंनि आइ मारियानो गथायनायजों 13 थारिखआव गथायफैनायजों बेसे गिदिर अनखो जिसुआ बेसे गिदिर अनखो आंनि दुखु सुखुखौबो फाफसिबाबो अननानै दिनै नारहरगासिनो दं आइ मारियानानै आरो जाय बेबायदिनो फिसायाबो बेबायदिनो बेबो बिराद गाज्रि हौवा लाहैनानै बे फिसा सासेयाबो आंना बिराद गाज्रि बिदिनो आथिं आखाइ बोख्रबनाय बोगदावनाय जाबाय दाना जोङो थांनानै मा खालामगोन मा थागोन बे न'खरनि मानसिया बेबायदिनो जोंखौ लिंहरबाय बिहाव बिखुनजोआ लिंहरना थांबाय जों ओमफ्राय बिसोरो होनो जों नायखांहोहैनोसै जोङो थाबैसो होनोसै होनना बुङो आंनि फिसाजोनो ओमफ्राय होनाङा इसोरानो अनगोन बे फिसाखौ नोंसोर होनाङा दागि होनना बुंबाबो बिसोरो होयो अफ्रायनो होयो होमबा आंनाव
दैमालु फंबायनिफ्राय लाबोनाय बिनुति रजालि दंमोन आंहा बे बिनुति रजालिखौ आं गानहोबाय बे फिसानो गानहोबा आरो थाबिसबो गानहोबाय थाबिस गानहोबाय ओमफ्राय बे थाबिस गानहोनायाव बिनुति रजालिखौ गानहोनाङा होननानै आं बिनि खाथियाव रजालिखौ दोनबाय बिनुति रजालिखौ दोनबा बे फिसाया बारा जानाया खम जालांबाय जानानै खम जालांबाय ओमफ्राय आं नोंसोर इदि खालामबाय थानाङा बिदो इसोरनाव गथायदो होमबानो बियो हामगोन आंहा फोथायनाय दङ नैबे रजालिखौ नोंसोर फोथाय बेयो बिनुति रजालि होननानै बुंबाय आं ओमफ्राय बिदि बुंबा दे ओमफ्राय दाना मोजां जाबाय सानाव मोजां जानानै ओमफ्राय आङो लांनोसै आंनि फिसाखौ बे थाबिसखौ गानहोनायावथ' मोजां जायाखैमोन मोजां जायाखै बाब्राबायनो थादों बारासो जादोंमोन ना थाबिसखौ गानहोनायाव होनबाबो बिसोर अख्राय गानहोयो होनबाबो आङो बिसोर गैया आं बख'ना दोनदों ओमफ्राय बिसोरखौ नुनाय समाव मानो बख'ना दोनखो बेखौ होननानै बिसोर गानहोदों ओमफ्राय आं दाना फिसाजोखौ लाना फैबाय लामा ससेयाव आङो दा फंबाय दैमालुनाव सोबा बे थाबिसखौ गानहोनाय नङा होननानै लामा ससेयाव खुनानै गारफैबाय जोङो गारफैबा फिसाया मोजां जाबोबाय रायलायबोबाय आंजों रायलायबोनानै ओमफ्राय अबाव थांनो मामा अबाव थांनो ना एखे गिथावथावमोन बिनि बेमारा मा होनबा बोख्रबनाय एखे रावबो हमथानो हाया एखे बोगदावनाय ओमफ्राय ओमफ्राय दाना गैया रिथि खुंहैदों फंबाय दैमालु ओमफ्राय बुंहरबाय हिनजावा नोंसिनियावनो रिथिं जाहैगोन बेयाव लाबोनो हागोन नोंसिनि मिसनावनो रिथिं दङ होनबाय दे होनबालाय साननैनि सिगां आं न'आव लाबोना दोनफैबाय सानसेखालि जाबावबाय फिसाजोआ ओमफ्राय जाबा जों बिफाजों आंजों प्रार्थना खालामबाय गिर्जा खालामबाय जोङो एखे बिनुति रजालिखौ खर'आव होनानै जि मिसिमनानै बिबाय आङो अन्थादो जिसु आइ मारिया अन्थादो आं पापिखौ अनदो होनना बुंबाय होमबानो फिसाया मोजां जालांबाय बेजोंनो आंनि फिसाया सोखाजानायखौ मोनबाय हामबाय आंनि फिसाया ओमफ्राय दा गामिनि मानसिया सासे होनो माजों सोखाजाखो मा आसुरित बाथ्रा जेबो मुलि होआखिसै जेबो मुलि दाहायाखिसै डाक्टारफोरनिबो होआखिसै नोंसोरो होनबाबो दिनै नोंसोरो बिनायजोंनो नोंसोर सोखानो होबाय हाबाय आसुरित होननानै इसोरखौ आं थोजासे ओंखायनो आं इसोरखौ पापिबाबो आंखौ अनो होननानै आंहा फोथायनाय दङ मासनि 13 थारिखआव थांनानै दिनै आइ मारियानाव गथायनायजों लोगोसे बै आलफनसानाव बिनानै गथायना लानानै आङो आंनि गारामानि बेमारफ्रा दिनै बे फुलसोमोन बे बिबार नङामोन बेखौ सिफ्लेना लोंनायाव आङो बेजोंनो आं सोखाजानायखौ मोनबाय आंहा गोबांथार बेबायदिनो आङो सानायजोंबो आं सैज' खालामनानै थानो गोनांमोन आं सिरि गोसोजों गोसो सानना थायोमोन जेखि मावा जेखि सानायजोंबाबो आं रावनोबो खिन्थाबाबो आं इसोरखौ गोसोआव लाबोबाय थाखायोमोन आगै आलफनसा नों आंखौ अनदो पापिबाबो होननानै जेब्लायबो मावनाय दांनाय जानाय लोंनाय आं जेब्लायबो गोसोखांनानै आङो बुंबाय थायोमोन बिबाय गोसोखांबाय थाखायोमोन आरो आङो बे फुलखौ लोंनानै बिबार नङामोन बियो फिसा फुलिसोमोन बिनि बिलाइखौनो सिफ्लेनानै आं लोंनानै दिनैसिम आंनि गारामाया मोजां जानानै दङ आरो आं बेबायदिनो आङो जेब्लायबो बे आलफनसानाव जोङो 13 थारिखआव थांनानैबाबो जोङो बे आगै आलफनसानि हरसनाव जोङो बिनानै जोङो बेबायदिनो गोबांथार सोखाजानायखौ मोनबाय आरो आंजों थांफानाय दङ गोबांनो बिसोरबो लाबोना गायफैदों बिसिना गिदिर आंना फिसासोमोन दिनै माबोरै बारखो होमबा दिनै बे आगै आलफनसाया मोनसे आंनो गोबां बिदिनो सैना थानायखाय बे आंनो होदों जानांगौ बिदिनो मिन्थिथों होननानै बेखौ लोंनायाव आङो सोखाजानायखौ मोननो हादों आरो बेबायदिनो जेब्लायबो सोखाजानायखौ जों मोननो हागोन होननानै आरो आं दिनैनि मोनायावबो आं आलफनसानाव ओरैबायदि बिदोंमोन बे बिबारा मा फोरमायगोन आगै आलफनसा नों आंनो
फोरमायदो सिमाङाव आं पापसिबाबो नों आंनो सिमाङाव फोरमायदो होननानै आङो प्रार्थना खालामनायाव बिनानै उन्दुदोंमोन बेयाव आं मा नुखो सासे न'खराव आंनि हौवाया बेबायदिनो थांनायाव ओमफ्राय आङो बे हौवाखौ आं थांना रायहैदोंमोन सिमाङाव थांना रायहैनायाव आंनि मोसौआ गलि गंसे मोसौआ आंना मोसौआ माथामल' गलि गंसे नुदों आं मोसौखौ एफा बुरजा मोसौखौ आं हारसिं खानो हाया नों मानो एफा गोबाव फैना थाफैखो बे न'खरावलाय होननानै आं रायहैबाय हौवाखौ बिदि होनबा आंनि हौवायाबो मिनियो बे न'खरनि मानसियाबो मिनियो नोंनो हरनो थाखाय जोंहा जेबो गैला नै बेखौनो लांदो आदा होननानै थिंसे माइ हरबाय थिंसे माइ हरबा ओमफ्राय दानाबा लांफैबायबो बियो लांफैनानै ओमफ्राय हाब मानो बे थिंसेखौल' लांबाय नोङो होननानै आं मा होनो मा मनानिफ्राय बर'नो लामो जि बुरजा जाबाय माइया एखे मा होनो सिलासे जाबाय आरो हाब एसेल' माइया माबोरै एफा बुरजा बरनबानो बेनिफ्राय ओंखारबाय थाखो आसरित मोनबाय आङो दय सिखारनानै आं हौवानो खिन्थाबाय आं बिदि आलफनसानाव बिना उन्दुनायाव बिदिसो नुबाय आं बिबारनि बिसय नों मा खिन्थायो आंनो मा फोरोंगोन नोङो आलफनसा नोङो खिन्थादो आगै आलफनसा होनना बुंनायाव आं बिदि सिमां नुदों बेबायदिनो आरो बेबायदिनो गोबांथार आं सोखाजानायखौबो मोनगासिनो दङ जेखि मानसिफोर बुङाबाबो आङो आलफनसा फिसानावबो बिगोन जेब्लायबो जोङो गथायहैगोन 13 थारिख जाय ब्रादार दैमालुनाव थांनानै जोङो जेब्लायबो बिहैनो मोन्थों बेयावथ' गोबां मानसिफोर फैयोना बेयाव मानसि फैयो बेयाव हिन्दु ख्रिस्टान अनेक फैयो बाथौ धोरोमनि मानसिफोर गासिबो फैजोबो पेरालाइस बेमारनिबो फैयो बेयाव सोखा जानायखौ मोनो जाय गासिबो बिदिनो मोनफ्रोमबो धोरोम आरो बर'ल' नङा हारसाफोरबो फैयो जेखि धोरोमनि मानसि फैयो बिजा फैयो सोखा जानायखौ मोनगासिनो बिसोरबो बेयावथ' दैमालुआथ' सोखाया जास्ट जेनेबा नोंसोर थांनानै नोंसोरसो बियो ना नोंसोर आर'ज खालामनायनि गेजेरजों बेयाव इसोरा सोखायो आरो ना इसोरनाव बियो बेबायदिनो जोङो आइ मारायावबो बियो आलफनसानावबो बियो जोङो आलफनसानाव माने बिसयो आरो आंनि थाखाय बिनानै हो होननानै आरो ना आलफनसाथ' सोखाया नालाय ओंखायनो आदसा दे आदाया जे दा बाजैया बुंलांबाय थादों नैबे बाजैनि सोमोन्दै नों आरो नैबे बिबारनि सोमोन्दै नोङो मा फंनैसो मिथियो नों बुंनो हागोन ना बुंनो हागोन खुलुमबाय आदसा थमास नार्जारि दा नंगौ बे जिथु बिमाया जिथु बाथ्राफोरखौ बुंलांबाय बियो थार आरो बियो गोदोआव माने बाथौ धोरोमनि मानसिमोन आदसा नाथाय बियो जेब्ला आंजों हाबा जाफैयो आंजों हाबा जाफैनायनि उनाव गासै इसोरनि बोसोनफोरखौ मोननानै बियो माने आंनिख्रुइबो बांसिन फोथायसुलि जानानै दङ आरो आदसा बेबायदिनो फोथायनायनि गेजेरजों बियो जेब्लायबो जेरै इसोरनि मोनफ्रोमबो बाथ्रायानो गोदै आरो गोथावखाय बियो बेफोरखौ खोनानानै बियो अराय सम गोसोआव लानानै इसोरनि मोनफ्रोमबो थोननाय बोसोन बादि बियो थाबायनानै दिनै बियो गाव दा आंबो बारा फाथा गैजोबला 8 बोसोर बायदि जाबाय होनदों नंगौ जाबाय 8 बोसोरा बेयाव गेप गैयाजासे बियो 13 थारिख फालियो बिनिफ्राय मात्र लकडाउनाव एसे थादों आरो बेनोल' आदसा बेहादि गोरनायाव मोनसे मा बेमार होनदोंमोन बिहा टंसिल दा बे टंसिला नंगौ बिहा जादोंमोन माने आंबो माने बेखौ गोबांथार बिदिनो डाक्टारनाव बिदिनो ढेकियाजुलियाव फैबा थालांबाय तेजपुराव फैबा थालांबाय नाथाय गैया सोखाजानाय मोनाखै गोबांथार मुलि बहुद बाहायबाय नाथाय गैया बेनिखायनो आंबो एसे माने रागासो जोंदबलायबायमोन खारन दिनै इसेबां मुलि जासेयावबो जुदि सोखाजानाय मोनाब्ला अब्ला बबेयै डाक्टारनाव लांबावनो आरो सोर सोखाबावनो बेनिखायनो बे बरसाया नोंनि सायावसो होननानै आं बेखौ माने मालाबा माने थाखा फैसा गैयैयाव आङो रागा जोंफ्लाङोमोन आरो बियो
गावबो सानबाय इसोरनि अनगायै आंखौ रावबो डाक्टर सोखानो हानायनि राहा गैला बेखौ बियो गावनो सानदोंमोन आरो दा बिनि साननायजों बियो 13 थारिखखौ बियो बेबायदिनो जेब्ला बियो सिगांगौमानि माने बिदिनो गोबां मानसिफ्रा माने बिबार होयोमोन ओमफ्राय बिदिनो गोबां फुल फिसा फिसा बिहरदोंमोन बेखौ माने रंसारि जाना जाय ब्रादार दैमालुआ ब्रादार दैमालुनि बिसाजो जाय रंसारि जानायनि नामाव माने बयनावबो माने बिबार बिहरदोंमोन बे बिबारखौ माने बावहैदोंमोन बेनिफ्राय बे बिबारनिफ्रायनो माने गोबां फुलिफोर जायो बे फुलिखौ माने आलफनसानाव जाय ब्रादार दैमालुनि बिसाजो आलफनसानियाव माने बिनानै लाबोदोंमोन दा बिनानै लाबोनाय दा बिनानै माने आरज खालामनानै लाबोदों आरो ना आरज खालामनानै बिनानै लाबोदोंमोन ओमफ्राय दा बेखौनो दा जोङो नैबे बाल्थिङाव माने बेखौ गायना दोनफैबाय मानोना जोंनियाव दायो माने जेबो बुस्थुआनो माने गोरानखाय माने रज'आ नाथाय बियो थैनो गोसो गैयि बायदि जानानै बियो थांना दंबाय थायोमोन दा बिनिखायनो बेखौ अननायनि गेजेरजों बेखौ बे बाल्थिङाव दोनबाय आरो दोननानै सिगाङावथ' हायावसो गायदोंमोन ना हायाव गायदोंमोन बियो थैनो गोसो गैयिखाय बेखौ बाल्थिङाव आवथायनानै दोनबाय ओमफ्राय दा बियो बाल्थिङाव गायनाय लोगो लोगो बिबारा दा मास मोननै बायदि जाबाय बारनाया ओमफ्राय दासिमबो दङ ओमफ्राय दा बिलाइआ गैला नै बिलाइखौ बिमाया मा खालामगोन मा मागोन गावनि सानाय देहाखौ लानानै जेब्ला बिनि बिलाइखौ एसे मुलि बादि बाहायनानै बियो जायो दा बिदिजोंनो दा सोखानाय हामनायखौ मोनदों होननानै बियो फोरमायदों आरो ओमफ्राय दा बेबायदिनो जानो हागौ बेबायदिनो आं माने थाङा माने 13 थारिखआव आङो थाङा अब्लाबो दिनै आंनावबो फोथायनाय दं माने बेबायदिनो जाय ब्रादार दैमालुनि बिसाजो मुंख्लं खाम्फानिफ्राय बिदिनो बिसनानै लाबोनाय मोनफ्रोमबो बिबारफोरनि गेजेरजों बा मोनसे फुलिफोरनि गेजेरजों बेबायदिनो सोखा जानायखौ गोबां मानसिफ्रानो मोनगासिनो दं होननानै आं मिथिनो मोनदों दा जोंनाबो बेबायदिनो बिमाया बिनि गेजेरजोंनो दा सोखा जानायखौ मोनदों आरो बेखिनिखौनो बुंनानै आं नोंथांमोनखौ हामबायहोयो आरो आंनि बुंनायाव गोरोन्थि जाबायब्ला बेखौ निमाहा होनानै दिनैनि जिथु फोरमायथिनाय बे बाथ्राखौ जिसुनि मुङै आङो बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। दे गोजोन्थों।